उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय रौतानि सेरेगा फाउन्डेसन जुनियर कलेजनि गाहाय प्रिन्सिपाल बिथां तपन बर'जों मोननैसो स्टेटमेन्ट लानि। आदसा देग्लायनि बे नोंथांमोननि कलेजनि जा एसेकनि रिजाल्ट बेयाव गिबि देग्लाय फाइनाल लिरदों होननानै खोनानो मोन्दों जोङो। दा बे मुहुर्तआव नोंथाङा माबायदि गोजोननाय मोन्दों आरो मा बायदियै रिजाल्टखौ खालामदों बेखौ फंनैसो बुंनो थाखाय गुरै खावलायनाय थाबाय। गिबियावनो जिथुबानिकि जोंनि फाउन्डेसन सेरेगा फाउन्डेसन जुनियर कलेज बेयाव गिबिसिनाव जोंहा देग्लाय फाइनेल लिरदोंमोन, एचएस फाइनेल। बेयाव गासै जोंहा 32 लिरदोंमोन। 32नि गेजेराव सा 11 फरायसाया साइन्सनिमोन। साइन्स स्ट्रिमाव जों गासै सा 11नि मादाव सा 9 फरायसाखौ फार्स्ट क्लास मोनफुंनो हादों आरो सा 2आ सेकेन्ड डिभिजन। स' बे हिसाबै साइन्सआव जोंहा पास पार्सेन्टेजआ 100%। स' बेखौ लानानै आङो जोबोद गोग्गानाय दङ आरो बेयो जोंनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। आरो आर्ट्सनि बेलायाव सा 20 स्टुडेन्टआ लिरदोंमोन। दा बिनि गेजेराव सा 20आ पास जानो हादों आरो बिनिनो सासेया जोंहा एसे गाज्रि जाबाय। बिनि थाखाय बियो जोंनि थाखाय गाज्रि नङा। स' जिथुबानिकि बे रिजाल्ट 25 मेनि जिथुबानिकि एसेकनि रिजाल्ट बे फिथाइ महरै जोंहा जोबोद बाख्नायथावना जादों जे जोंनि रौता ओनसोलावबो जे बेबायदि कलेजनिफ्राय नैबे जोंनि औवानि बेरानि कलेजनिफ्राय जे जों बेबायदि रिजाल्ट खालामहरनो हाबाय, बेयावहा आङो स्पेसियेलि जोंनि जिथुबानिकि फोरोंगिरि स्टाफफोर बिसोरनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर जासिहरदोंनो आरो लोगोसे जोंनि गार्जेन बिथांमोननिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखरखौ जासिहरबाय जाहाथे जोंनि मोजां रिजाल्ट मोनफुंनायाव बिथांमोननिबो गिदिर आखाइ दङ होननानै आङो सानो। आरो ओनसोलनि माखासे मेलेमजिबि सुबुंफोरनिबो मदद मोनदों जोङो आरो जेरैबायदि मदद मोननांगौ बेखिनिखौ जोङो मोननो हायाखै। स' फैबाय थानाय समफोराव बिनिख्रुइ साबसिन हामसिन जोङो बांसिन मददखौ मोननो हागोन होननानै मिजिंथिनाय थाबाय। बिनिनो मोनसे बयनिख्रुइ गोग्गाथावनासिना जाहैबाय जोंहा साइन्सआव रेगुलारा 7ल'मोन। बेनि अनगायै सा 6आ माखासेया 7नि अनगायै माखासेया सा 7आ गुबुन फरायसालिमानिफ्राय फार्स्ट इयाराव क्वालिफाइड जायाखै होननानै बिथांमोनखौ नेवसिना हरदोंमोन। जे बिथांमोनखौ जोङो अनसायनानै खनथुमनानै दा बिथांमोना गासिबो फार्स्ट क्लास मोननो हादों। बे जोंनि थाखाय मोनसे जोबोद गोग्गानाय होननानै आङो बुंथियो दिनैनि बे समाव। दायो दङ उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय रौतानि सेरेगा फाउन्डेसन जुनियर कलेजावहा बे थांनाय बोसोरनि जोबथा आनजादाव एचएस आनजादावहा गोबां मोजां फिथाइ मोननो हादों। जों दसे समनि उनावनो बिथांमोननि सेराव जों थांनो नाजागोन। दायो दं जोंनि बड'लेण्ड बुब्लिजों लोगोसे निजोम जारा केमेरा पार्सन बे थानाय बिथां साइन्स स्ट्रिमनि कलेज खुलिनाय बे कलेजखौ मदद होनाय हिसाबै आंनि गथ'खौ बेयावनो फार्स्ट आं लाबोजेननाय जादों आरो आंजों लोगोसे आंनि सालथिनि गथ'फोर 2 दङ आरो बिसोरबो बेयावहा बिथांमोनाबो फैफाबाय आरो लोगोसे आं गोजोनदों, आं साबायखर होदों जायफोर फोरोंगुरुफोरा हेफाजाब होबाय, फोरोंबाय आरो टिउसन बेबायदि लानो गोनां जालायलायाखिसै। थेवबो फार्स्ट डिभिजन बेबायदि पास खालामबाय आरो गोबां टिउसन लानानैबो खायफाया बिदि सेकेन्ड डिभिजन उथ्रिनो हायि बिदि दङ। नाथाय बेयावहा टिउसन लायालासिनो बेबायदि सेथि थाखो लानानै पास खालामनो हाबाय आरो साइन्स स्ट्रिम हिसाबै बेयावहा 100% पास खालामनायखौ मोननानै आं जोबोद गोजोननाय थाबाय आरो मिजिंथिदों बे कलेजा जोंनि खाथि खाला थानाय बयनिबो थाखाय मोनसे मोजां दुखिया गोरिबफोरनि थाखाय मोनसे मोजां खाबु जागोन होननानै आं मिजिंथिनानै आं बेखौनो बुंनानै दोननाय जाबाय। गोजोन्थों। बे समाव आरोबाव जों थांनो सानो जे बे सेरेगा फाउन्डेसन जुनियर कलेजनि माखासे स्टुडेन्ट फरायसा बिथिंसिम नोंथाङा जे बेयावहा बे कलेजाव फरायना माबोरैहाय माने साक्सेस जानो हाखो? ओरैनोबाथ' आंनि मुङा बिजिर बसुमतारी। जों मा डिभिजनाव पास खालामनो हाखो? फार्स्ट डिभिजनाव पास खालामदों। जों माने सिगांनि थांनाय समाव जों बारा मोजां कनसेन्ट्रेट खालामना फरायनाय जायासै, बाट मोनावल' फरायनाय जायोमोन। खिन्थु जे जों
लास्ट फिउ मान्थ्सनि गेजेराव जोङो एकदम गावनि एभ्रिथिं ड्रप खालामजोबना जों फुल्लि कनसेन्ट्रेट खालामनानै फुरा स्टाडिखौल' आरोना जेबो बेलेग लायालासिनो जों मोजाङै जों पास खालामगनो हाबाय आरो नोंसोर बे सेरेगानि अनगायैबो आरो गुबुनाव टिउसन लानो गोनांथि जादों नामा बेयाव फरायनानै जों टिउसनथ' लानांगौ जायासै जों सारमोनानो जोंखौ एभ्रिथिं क्लियारलि मोजाङै फोरोंनाय जाबाय बेखायनो जों जेबो टिउसनफोर लानायनि जेबो माबा जायासै बे समाव आरोबाव जों बे सेरेगा फाउन्डेसननि प्रिन्सिपाल बिथांसिम आरोबाव जों थांबावनो सानदों बेखिनियाव जों बेखौनो सोंनो लुगैदों जे देग्लाय बोसोरावहा जों कमार्स फैदों होनना बुंदों बे कमार्स साबजेक्टआ देग्लाय दंना गैया बे कमार्स स्ट्रिमा कमार्स स्ट्रिमखौथ' जों देग्लाय गोदानै इन्ट्रडिउस खालामनाय जाबाय बियो दा एडमिसना सोलिगासिनो दङ बे कमार्स स्ट्रिमनियाबो दा बेखौबो जोङो मोजाङै मोजां रानजाद खालामनो नाजागोन दा फैबाय थानाय समाव जिथुबानोखि नैबे फैबाय थानाय समाव HS फाइनाल लिरनो गोनां दा बेनिफ्राय जोङो दा जिथुबानोखि दाख्लै 25 मेआव मोननाय फिथाइ रिजाल्ट बेनिख्रुइ साबसिन हामसिन जागोनखौ जोंहा मिजिं दङ दा नाजानाया जोंहा देग्लायनि आरो गोब्राबसिन जाबावगोन थांनाय बोसोरनिफ्राय दानिफ्रायनो माने फ्राय क्लासा रेगुलार सोलिगासिनो दङ दा जों जेसे हायो मोजांसिन रिजाल्ट खालामनो देग्लायसिम नाजासिननाया थाबावगोन देग्लाय गोदान मुं थिसननायखौ मालानिफ्राय क्लास खालामगोन जोंथ' 1 जुननिफ्रायनो क्लासा स्टार्ट जागोन जिथुबानोखि फार्स्ट इयाराव गोदानै एडमिसन लाफैबाय बिथांमोननियाव 1 जुननिफ्राय क्लासा स्टार्ट जागोन स्टुडेन्ट